আসলতে ঘটনাটো হৈছে আমাৰ নীলিবাৰী গাঁৱৰে এজন সৰু ছোৱালী 4-5 জনে ৰেংগেপ কৰি লুকুৱাই থৈ দিছিলে এইটো এতিয়া সৰু পোৱালি জন্মৰ পিছত বস্তুটো এই ঘটনাটো পোহৰলৈ আহিল আৰু কি ইয়াৰ কাৰণে আজি পোহৰত অহাৰ কাৰণে আজি এই যে ডাংতল থানাত মানে অলপ জনোৱা হৈছিলে জনোৱাৰ পিছত যিকেইটা কৃষ্টিকাৰী আসামী সিহঁতক ধৰি আনি ইয়াত লকাপত ভৰাই থোৱা হৈছিলে এতিয়া বৰ্তমান কাজলগাঁৱত মেডিকেলত লৈ গৈছে ছোৱালীজনকো লৈ গৈছে ছোৱালীৰ যি সৰু পোৱালি জন্ম হৈছে এইটোকো লৈ গৈছে এতিয়া মেডিকেলত ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে লৈ গৈছে আৰু কি ছোৱালীগৰাকী কি স্বাভাৱিক আছিল না অলপ ছোৱালীজনী 14-15 বছৰৰ অলপ মেণ্টেল প্ৰব্লেম আছিল নেকি না স্বাভাৱিক আছিল স্বাভাৱিক মেণ্টেল প্ৰব্লেম নাছিল মানে বৰ্তমান এই ফাৰ্ষ্ট এইডত পঢ়ি আছে এই NC ব্ৰহ্ম এম ই স্কুলত পঢ়ি আছিল এই ছোৱালীজনে এনেকুৱা ঘটনা ঘটি আজি 9 মাহ আগত মানে ৰেংগেপ হৈছিল গেংৰেপ এইটো হৈছিল এইটো হৈ সিহঁতে কি জানে টকা পইচা দি মানে চুপাই ৰাখিছিল এইটো ঘটনাটো কাহকক নকৰাৰ কাৰণে মানা কৰি থৈ দিছিল দম দিয়া হৈছিল কথা মানে এইটো ইমানখিনি সুধিব পোৱা নাই যাই হওক আমাৰ নীলিবাৰী গাঁৱৰে মানুহজন ছোৱালীজনী এই আসামী যিকেইজন আছিল সিহঁতে 4 জন বুলি শুনিছোঁ এতিয়া এজনৰ নামটো মোৰ মনত আছে এইজনৰ নামটো হৈছে খাটিক কাছিম এইকেইজন মানে সিহঁতে গেংৰেপ কৰিছে এইটোৱেই আৰু মানে এতিয়া আমাক সুবিচাৰ লাগে মানে সিহঁতে যাতে এনে সদায় কিবা মুক্ত নহয় যাতে কঠোৰতম আইনগতভাৱে শাস্তি হ'ব লাগে এইটোকে আমি কামনা কৰো आरो मोना एसे सिगाङावनो माखासे भिडिअखौ नुबाय जानांगौ जों बर' आइजोखौ बा 16-17 बोसोरनिखौ गें रेप ना बेफोरबायदि खालामनाय 6-7 जनसोआ रेप खालामनानै गथ' जोनोम होदों जाय आइजो दिनै बेफोर जाय मानसिया रेप खालामदों ओमफ्राय आरो बै बे रेप खालामग्राफोरखौथ' दिनै मैयानि माखासे निउस पर्टेलफोराव जों हमजानाय बा माबा मोनसेखौ जों नुनो मोनदों नङा होमबा जों मा बेफोरबायदि जाथाया मानो जादों आनखि जों बर'नि गेजेराव बा नोंजों आंजोंब्लाना खुन उदालगुरिनो खुन बाक्सानो खुन चिरांनो खुन क'क्राझार ना क'क्राझारावनो मोनबेसे माबा माबि दङ ना नाम थांखिलायनो सानाखै आं नाम थांखिलायोब्ला गोबां खोथा फैयो गोबां खोथा बुंलायो नङा होमबा एग्जाम्पलाव दाखालि एनिथिं एमजेआ माबा मोनसे गोरोन्थि मावबाय ना गोरोन्थि मावबाय बै सुबुंफोरा खिन्थु दुखु मोननानै लाब गैया दै आं बेखौ बुंगोन खारन दिनैहाय सासेया दिनै माबा मोनसे गोरोन्थि मावबाय दिनै सासे आइजो बर' आइजोखौ दिनै स्कुलाव फरायफुबाय थानाय गथ'आ ना बिखौ सोरबायदिया दिनै धरना होनांगौ सोरबायदिया स्टेटमेन्ट होनांगौ सोरबायदिया दिनैहाय बैयाव स्टेटमेन्ट होनांगौमोन बेखौ रायजो राजाफ्रा आंनि चेनेलखौ जायफ्रा फल' खालामदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर आं बुङा बेखौ नोंथांमोनानो बुंनानै लिरनानै हर आरो भिडिअखौ जायफ्रा नायजोबदों बिथांमोनासो कमेन्टखौ लिरदै आरो जायफ्रा कमप्लिट नायाखै बिथांमोना कमेन्टखौ बा माबा मोनसेखौ दाहर आरो नोंथांमोना नायनो बादोंबा दानाय बै सुबुंफोरा दुखुबो मोनो नङा होमबा बेफोरबायदि बेसेबां लाजिनांथावना बेसेबां दुखुनांथावना बेसेबां जों जाथि हिसाबै हारि हिसाबै ना बिराद दुखुनांथावना बे खोथाखौ आंल' बुङाखै आंल' बुंनाय राव नङा बिखौ गोबां आबाद मावग्राफोर जोंनि गामि ओनसोलाव थाग्रा बर' रायजो राजाफोर बेफोरनो बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोबाव दंबावो दाखालि बर' जाति कुत्ता ना नै बेफोरबायदि बुंजालायनाया बेफोरनि सायाव मानो बै स्टेटमेन्ट होग्राफ्रा मानो होआखै
आं बेखौसो बुंनो लुबैदों आरोखि मानो होआखै बेखौ मानो थाखाय होआखै बर' रायजो राजाफ्रा एसे कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर जों बुङोब्ला दाय नाङो नङा होमबा आरो बिनि सायाव आं भिडिअ लाबोबावगोन नैबे गथ' सासे आइजो जाय रेप खालामजानाय बिनि सायाव खनसेबो भिडिअ लाबोबावगोन आरोबाव ओरैहाय उदालगुरि साइडजों एभेक्सन खालामजानाय बा होखारहैनाय नैबे रनिकाटानि रेन्जार बिनि हेंथायै मोनसे बर'नि हेंथायै जि लेथ्रा लेथ्रा बुंनाय राव आं बिनि सायावबो मोनसे भिडिअ लाबोबावगोन थ' उपाय गैया आं दिनैहाय माखासे जाहोननि थाखाय भिडिअखौ लाबोनो हायाखै थेवबो आं नोंथांमोननो जा एसे एनै हायो बेखौ फोरमायदों थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनो सोरबायदिया दिनैहाय बे गथ' 15-16 गथ'खौ बोसोरनि गथ'खौ रेप खालामनानै गथ' जोनोम होहोलायनाय बेफोरनि सायाव सोरबायदिया दिनै धरना होनांगौमोन बा सोरबायदिया दिनै स्टेटमेन्ट होनांगौमोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर जों बेफोरखौ गोरायै बुङोब्ला बै सुबुंफोरा लाजिबो मोनो दुखुबो मोनो बे अफ्रिया BPFनि ओंखाम जानायसो BPFनि बाथ्राखौ माखासे बाथ्राखौ बुंनो नागिरा बेफोरबायदि खोथायाखौ लिरहरो ओंखायनो कमेन्टआव लिरनानै हर थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि